Hoi! Hiya! Ibarat gimana nolak lenang, bima? बुट पेटायालाय साफिनो हाया होनदोंना बेखौ गानब्ला जाबाय बेखौ खरसायाव दोनसै आङो Hei, हरबाव आं गोदाव गारसै बेखौ ओरैनोबा गोदनाव जेबो गैखाया आहा आइ जाम्बाथां माथां मा जाखो बियो नै फिफा आं बाबुखौ एसे मोजां प्राइभेट स्कुलावसो फोरोंनो सानबायहाय माथो सरकारि स्कुला खामानियानो गैथारला थाखो 4 थाखो 5 बाबो फरायनायानो नायनानैनो फरायनो रोंला बे नायनानैनो फरायनो रोङै गथ'आ हाजारखि मोजां प्राइभेट स्कुलाव फोरों जिबनावबो मोसेबनानै फरायनो हाया बियो नाथाय बिमा आंनि गथ'आ बिदि नङा he is a मेलेम गोनां boy I know him रोंनायाथ' जोंना गथ'आ बारा गाज्रिद्राय नंखाया आंबो मिथिखागौ आंनि लानाय ना जेखि जाया खावब्ला सिब्ला जाया मानो इंलिसल' मोजां रोंथारथोंसै भाषा जेसेबांखि जाया मानो इंलिसखौल' मोजां रोंथारथों गथ'आ दै जाम्बा इंलिसल' रोंनानै जाबाय बायो नामा जेबो नङालै बिमा माथो आजिखालि स' बाट एन स' बाट एन होनग्राफोरखौनो जि गोरों नुयो जोंनाथ' बाबुआ बेनिफ्राय बांसिन रोंबावगोनसो ओमफ्राय नै फिफा बे आइ आफामोना टाउनाव आंनि नामै हा बायनानै दोननायखौ फाननानै फैसा लायो ना मायो होननानै सोंहरदोंमोन ओइ जाम्बि सोरबा खोनागोन सोरबा खोनानानै बोरैबा खुगा नांनानै फाननांलाबायबा एफा दामि हाखौ जानला मोनला फानजायो खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय जाबाय भिडिअ हाबसननायनि थाखाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोजां एपनि सोमोन्दै फोरमायनो सानदों बे एपनि मुङानो जाबाय बेनामो एप बे एपआ मोनसे ट्रेडिं एप बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'र आरो एप स्ट'राव मोननैयावबो मोननो हागोन बे एसेटखौ नोंथांमोना आलादा आलादा एपआवबो ट्रेड खालामनो हायो जेरै लाइक गल्ड गुगोल फरेन कारेन्सिस जेरै लाइगास डलार एन्ड इउर' बेयाव नोंथांमोना VIP साबसक्रिपसनबो मोननो हायो बेयाव $1000 एड खालामनांगौ नाथाय बेनामा लाबोदों नोंथांमोननो मोनसे स्पेशल अफार गोजाम इउजारानो जा बा गोदान इउजारानो जा नाथाय नोंथांमोना 17 जुनाव नोंथांमोना गासिबो जानो हागोन VIP बाय नो मिस औ नंगौ नोंथांमोना थारैनो थिगखौनो खोनादों VIP बाय नो मिसआ नोंथांमोननो 17 जुनाव बे $1000 खौ एड खालामालासेनो VIP अफारखौ होगोन आरो गासिबो एसेटखौनो इउज खालाम हागोन जेसेबांखि एप गैया मानो बेवहाय VIP टुर्नामेन्टनि एक्सेसखौ मोननो हागोन 4 घन्टानि गेजेराव नोंथाङा नोंथांनि देरहानाय एमाउन्टखौ उइथड्र खालामना लानो हागोन नोंथांनि देरहानाय एमाउन्टनिफ्रायबो मुलाम्फा मोनगोन आरो नोंथाङा केशबेकबो मोनफिनगोन आरो नोंथाङा बेवहाय $1000बो मोनगोन लोगोसे प्रम' कड इउज खालामनानै नोंथांमोना फार्स्ट डिप'जिटआव +100% बोनास मोनगोन औ नंगौ +100% बोनास फार्स्ट डिप'जिटआव नोंथांमोना मोनगोन नाथाय आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो दे बे अफारखौ नोंथांमोना अनलि 17 जुनावल' मोनगोन स्पेशेलि नोंथाङा हेपि आवाराव मोनगोन 90%नि रिटार्न नोंथांनि देरहानाय फरकेसाव नोंथाङा दिनैनिफ्रायनो ट्राइ खालामनो हागोन 350आ मिनिमाम ओपनिं बेलेन्स एकाउन्ट बिनामाव आं नोंथांमोननो मोनसे एग्जाम्पल होनि 700 रांखौ आङो नै दा आपलाइनाव ट्रेड खालामनानै लागायबाय दा नायनि मा जायो येस आं देरहाबाय बे देरहानाय एमाउन्टखौ नोंथांमोना 24 घन्टानि गेजेराव बख'नानै लानो हायो पेटिएम वालेट आरो बेंक एकाउन्टनि गेजेरजों नाथाय 17 जुनाव नोंथांमोना खालामोब्ला 4 घन्टानि गेजेरावनो बेखौ बख'नो हागोन नोंथाङा बेवहाय खहाबो जानो हागौ ओंखायनो नोंथांमोना बेवहाय मोजाङै थाल लानानै गेलेबानो जाबाय लिंकआ डिसक्रिपसनाव दं नोंथांमोना जुदि आंनि लिंकनिफ्राय बे एपखौ डाउनलड खालामोबा नोंथांमोननि डेम' एकाउन्टआव 65,000 रुपिस फैसाया जमा जानानै थाहैगोन ट्रेनिंनि थाखाय नाथाय 17 जुनाव नोंथांमोना बे लिंकखौ एड खालामोबा नोंथांनि डेम' एकाउन्टआव $1000 एड जानानै थागोन प्रेक्टिसनि थाखाय जुदि नोंथाङा 17 जुननि एक्सपिरियेन्सखौ मोजां मोनदोंब्ला आंनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो हागोन 17 जुननि उनाव आंथ' बेनिमिस जाबाय नोंथाङा आंना साननाया जाहैबाय बे हाखौ फाननानै रां मोननायखौ गारि बायनानै सालायनानै जानोसै नामा थुस टाउनाव हा थालायनाय मानसिया गारि ड्राइभार सालायनानै जायो No, I cannot do बेखौ I cannot do
नोंनिबा आंखौ जाम्बा मेन सानथारदों Who am I ha Who am I I'm also BA pass ha जानला मोनला don't think me होमब्लालाय रुम भारा होनानै जानो न'खौनो लुनानै होनो थिनसां आइमोनखौ Good idea Good thinking दहाय होमबालाय माथो बिदि बुङाखै नोंलाय मोजां आइडिया होनायाबो नोंजों सोबा जानोसो नागिरो आरो इटकल गोरबो सिंनि लाब जाम्बिलाय गोरबो सिंनि लाब दे होमबालाय संफोर फैग्रोथोंसै सानैजों मोखांजों मोखां थालायनानै मोजां रायलायनोसै मोखांजों मोखां थानानै रायलायनो लाजिलां खिबुजोंसो थानानै रायलायगोन आं जाम्बाना जाम्बा जाथारलायबाय थांसाय बै दखानाव सामब्राम लायसाय सामब्राम गैला जोंहा नोंनो लायदोलै थां बिमा थां ओइ थां जायाहाय नोंजोंबो बाजै हा बहा थांनांगौब्रा नै सामब्राम जोबदों गावरेमा मोननि दखानावहाय सामब्राम लायनां आदालाय बहा थांदों आदाखौ लायहोबानो जायोमोन ना बहा थांनो रोंनोसै बे गिख'आलाय नङै नङैखौनो गिग्रासो जाबाय जे बुरिसो खाथबलाबायनानै गारबोदां नै आइमोनहा आंनि नामाव हा दोननायखौसो फाननानै फैसा हरनो नागिरदों होननानै खुसि खालामनानैसो गारबोदां हाब जाबायलै बिहा खाफाला गेवबाय बेयाव बिखुनजोआ हा बायनानै दोनलायलायबावदोंसो दे होमबा गैथाथ' दे बाजै र' सालाखौ एसे जंखायबावनां आसला जेबुरि आदा साला दाबो गिगायाखैगोनलै आयौ मा आवाजसो फैलायखोब्रा माथो रावबो गैया बे फाग्लायाबो दाबो फैनो रोङा है नै दंखायो आखायावबो नाय नै थिंसो बोरायनायखायनो सिगां दाम गोलाजोब्बाय आयौ जेबुरि फाथांगोन जेबुरि आयौ दै दादांसो लोंसा रिगाव साव थै जाम्बा ओरैसो खालामफाखादां हाब मा फाग्ला गिनायब्रा बेनालाय जाम्बा बुरबक सैमा जिरायो जिरायालां था होमबा ओमफ्राय आदा नोंहा टाउनाव बेयाव बिखुनजोनि हा बायनाय दं होनलाय बेखौ मोनसिगोन होनलाय हा बोरै मोनथिलायखोब्रा बे रेग'सावलाय हाब नोंनि बायदि खाफाल गोनां सोरा दंबावोब्रा ओमफ्राय बोरै मोनथिखो नों जोंनि बिसि फिसाय सानैनि सिंनि खोथाखौ मिथिया जाबाय इन्जुराबो खोमा दं आजिखालि मा नुदों नोंलाय इन्जुरावलाय माब्लानिफ्राय खोमा थारस्लाबलायखो टाउनाव टाइम मारब्ला आलासि जाबाय थानांगोनलै आदा नोंनाव देलै दे रद' बेदर लानानै थांबाय थाबानो जायो साला इन्जुर नोंनि खोमा बाहा दं साला जोंनि बिसि फिसायनि सानैनि खोथाखौ नों बाहेरायाव खिथारला हैजोब्बायना नायनि नोंनि इन्जुरनि खोमाखौ नागारनानै बिसिजोबनां बबेनिफ्राय सुरु खालामनांगौ सालाखौ नैबेनिफ्राय खालामनां बाव जानाय नङा हेइ खोनादों बावबो जानाय नङा बेयावसो थागोनदां साला मालाय नै बावनो थागोनदां हेइ खोनादों बेबोथ' नङालै
साला मालाय बिसि फिसायनि खोथाखौ बाहेराव माबालाय होग्रा हासिजोबनां गैया नैबावसो थागोन बे होमबालाय बेबो गब्लंसो नै नागिरगोन दिनै नोंनि खोमाखौ हासिनो हाबा इन्जुर बेयावबो गैबावासो बबे खन्द'जों दं बेलाय बेथालाय बावबो गैया बहा थांखो दाय सुब खोनाजोबनायखौ नुवाखै आइ मा खालामखो नोङो बे एन्जुर खनायाव सिरिथा जाम्बि जों मा रायलाया गासिबो खोनाजोब्बाय मा जाखो मा खोनाखो इन्जुरालाय मा दाय जालायखो जों सानैजों मा रायलायखोमायो मा मायो गासिबो बाहेरायाव खोनाहैजोबो सालाखौ दिनै नागिरनानै हासिबनां मा बुजिया खोथासै बेलाय दाय बरबक बे एन्जरहा खोमा दं जोंना नोंबो आगोल लिरनायफ्राव खेलखौनो लाया नालाय तनमसनि जाम्बाना जाम्बा मा इन्जुरा खोमा थारलाबायनांगौ यो जाम्बिया दाबो खेलखौनो लायाखै बियो जों दहाय रायलायनाया आइ आफामोनहा जोंनो हा होनो नागिरनाय थावनायखौ गासिबो बाहेरायाव खोनाहैजोब्बाय रेग'आ सबाव फैनानै खिथाफैनायखौ नुवाखै मा जानला मोनला बुंलाबायलायखो दहाय आंजों लामायाव लोगो मोननानै रायलायनायखौ नुवाखै बेखौनो बुंफैयाखै बियो हा नोंसोर रायदों होनबा बिमा दहाय माखौबा बेखौनो एरख्ला जोबफ्लांबायसोलां खोमा नागिरबायनानै जारलालै मानसिफ्राबो होनलायलाङो नालाय ब्रा इन्जुराबो खोमा दं होननानै गैयालै ना बिमा जाम्बा बे मानसिफोरनि खुगा खोथा खोनाबोनायखौ ना इन्जुरा खोमा दं होननानै बुङो साहानिखौ एरख्लफ्लांजोब्बायलां बिमा गाबोन हा रोगाना होफिनसां लिरबानो जाबाय नोङो